आफा नों रोन आं मोजां नङा हायोब्ला नों आंनिफ्राय गोजानाव थाथ' मानो आफा आइखौ नागिरदोंमोन ना माथो आइयाथ' दासो बिथिं थांबाय आइ सोरनि खोथा बुंदों नों आइ जोमैनि खोथाखौ बुंदों आइ जोमैयाथ' दासो थांबाय बिथिं नंगौ ना नङा बेसे गोबाव जाखो बेखौनो नागिरदों आं नंगौ नाथाय आफा नों बे सिखा मिट आरो बे साखुखौ मानो लादों नों बेफोरखौ सोंबाय थानो नाङा बुं बियो बेसे गोबाव जाखो दासो थांदों ओमफ्राय आफा आइयालाय मानो बिदेशआव खामानि मावनो थांनो ओंखारखो आं जेबो मिथिया बेखौ नांगौ आंनो बेखौ जेरावनो मोनो आं नैबे देगाजों बेखौ थुफ्लंगोन मा जादोंब्रा आफा मानो एथ' रागा रागा आइया दासो आंनिफ्राय फैसा दाहार लानानै थांदों मा नोंनिफ्राय फैसा दाहार लानानै थांबावदों औ आंनियाव फैसा दाहार बिदोंमोन ओमफ्राय आङो बिनो 10,000 हरबाय खामानि मावनो होननानै ओंखारलांदों रोन नों जोबोर गोरोन्थि खामानि मावबाय दिनै बेखौ बुथारनो थाखाय आखाइ फारनैयाव सिखा लानानै गिदिंदों आरो नों बेखौ फैसा हरनानै बिदेशआव थोनहरनानै बासायबाय नोंखौ रोन जाय मानसिखौ बुथारनो आं नागिरबाय थादों नों बेखौ बासायनाया मोजां खामानि मावासै बिनिखायनो नोंनो थैदो मानो नों बिनो फैसा हरनांगौ आफा आंखौ मानो थुखो आफा गुमैरोन आफा मा खालामखो नों आफा गुमैरोना थैसिगोन मा खालामखो नों हा आंखौ बासायदो आफा हा आं मा खालामफ्लांखो आफा आंखौ बासायदो हारे आं मा खालामखो जावैसोदोन नों मा जाखो आफा आं मा गोरोन्थि खालामखो नों आंखौ मानो देगाजों थुखो आफा नों गोख्रै बेनिफ्राय गोजान जादो दानो मानसिफ्रा नुयोब्ला नोंखौ पुलिसनो हमनानै हरगोन नों गोजान जादो आफा नों गोजान जादो खारदो नोङो गोख्रै खारलांदो प्लिज आफा नों गोख्रै खारदो बेनिफ्राय खारदो नङाब्ला नोंखौ दानो जेलाव हमनानै हरगोन मानसिफोरा नों मानो गुमैरोनखौ थुखो आफा माखौ नायबाय थाखो खारलांदो गोख्रै नाथाय आफा नाथाय साथायनि जेबो खोथा गैला बेयाव नों थांदोल' आं बेयाव दङसै गुमै आं थैसिगोन दैजि आं थैसिगोन आंखौ मानो बिदि खालामखो आंखौ मानो थुखो आं मा दाय मावदोंमोन दैजि नोंनि नोम्मानोथ' आङो मोजांनि थाखायसो फैसाखौ हरदोंमोन गुमै आंखौ निमाहा हो आंहा जेबो दाय गैया बेयाव आफाजों आरो आइजों गोबां रागा जोंलायनानै दङ आफाया आइखौ बुथारनो नागिरबाय थादोंमोन दिनै नाथाय नोंखौसो आफाया आइनि जायगायाव बेफोरबायदि खालामबाय नाथाय नोंखौ मानो खालामखो बेखौ आंबो मिथिया थौ गुमै आं नोंखौ हस्पिटालाव लानानै थांनि गुमै आं नोंखौ जेबो जाहोआ आं नोंखौ बासायगोन आरो बेनि दायनिगिरिखौ आं जागोन प्लिज गुमै नों आंनि आफाखौ बासाय नोंखौ आफाया नोंखौ थुदों थेवबो नोङो आफानि मुं दाला आफानि जायगायाव आं बानस'गोन थौ गुमै थौ आंथ' दा नोंखौ थिखोनोबो हाला गुमै नों एथ' गिदिर गुमै हायोब्ला दे एसे उथिदो नोंखौ आं लानानै थांनोसै गुमै दे उथिदो आं नोंखौ बुथारनो हाया गुमै दैजि आं बासिनाय नंला आं थैसिगोन बिनिखायनो आंनि बे जोबथा दिनाव आंखौ हायोब्ला आंनि नोंनि सायाव गोरोन्थि मावबोफ्लांनायफोरखौ निमाहा होदो आरो बे आंनि जोबथा दिनाव आंनि हिन्जाव नोंनि नम्बै फिसाखौ आरो आंनि फिसाला जाफुंखौ लिंनानै लायदो जोबथा बारनि थाखाय आं बिसोरखौ नायलांनो हास्थायो नङा गुमै नों मानो बिदि बुंदों नों थैया दानो जुदि आबै सामोननो खबर होयोब्ला बिसोरो नोंखौ नायनो मा बिसोर गावसो सिरियास जागोन बिनिखायनो गुमै आं नोंखौ लानानै थौ बे समाव आरो रावबो नुखायाखै दानो गामिनि मानसिफोरा ओंखारनानै बोरैबा नुयोब्ला दानो गुमै नोंखौबो हगारनाय नङा आंखौबो हगारनाय नङा आरो आफाखौबो बिनिखायनो रावबो गैयै समावनो थौ गुमै आं नोंखौ लानानै थांनि अननानै गुमै नोङो बासायदो आंनि आफाखौ आं बासिला जोबथा बारनि समाव आंनि खोथाखौल' मानिदो अननानै नों दानो खारलांनानै नोंनि आब' इसाखौ लिंहै बाबा जाफुंखौ लिंहै
आरो आरो आं आफाखौबो आरो नोंखौबो आं फासाया आं गावनो आं गावखौनो थुनानै लादों होननानै आं सिमान लागोन अन्नानै नोंनि आब'खौ लिंनो थाङैनि सिगाङावनो नोंनि आफाया आंखौ जि देगारजों थुदों बे देगारखौ आंनि आखायाव हर गोख्रै थारैनो गुमै बुंनाय बायदिनो खालाममानोसै नामा गुमैया जुदि गावनो थुनानै लादों होननानै बुङोब्लाथ' थारैनो जोङो बासिगोन बेनिखायनो गुमै बुंनाय बायदिनो सिखाखौ बिनि आखायाव होनानै आं थाबैनो खबर हैनोसै गुमै नै साकुआ गोख्रै लिंहैदो थां गोख्रै सिखायाबो बबेबा गबाय जानांगौ आंनि जिउआ दिनैनि बे दिनसिमल'मोन बिनिखायनो दिनै आं बेफोरबायदि जाबाय आंनि हिन्जाव आरो आंनि फिसालाखौल' आं नुलांथोंसै फिसालाखौ उदै सादों होननानै थगायना दोनबाय आं नाथाय सैथोआथ' बिफानिसो गोरोन्थि एथ' मोजां थांखानो नागिरनायाव बिफायालाय फैसाखौ मानो लानानै थांखो बहा थांखो दाबो सफैफिनाखै साननैसोनि उनावनो बायनानै होफिनगोन होनना बुंनायालाय मानसियानो दाबो सफैला बहा थांखो बेलाय फिसालायासो दुखु मोनहाबना दङ जाफुं ओइ जाफुं बाबा फैलाय फै हाबाब नों आंनि उदै सादों होननायखौबो बुजिला आरो आफा आंलाय नोंनो बायनानैनो हैगोन होननानै बुंखादोंमोन माथो लेपटपखौलाय आंनि उदै सानायनि थाखायसो दा आं थांनो हायासै बिथिं फैलाय आफा दाबोराबसै आफा नै बिथिं फैलाय आफा आब' हा सोरथो गाबज्रि बोनायखो आंखौलाय आब' नै दैजि हा माथो खबर गैया दबर गैया एथ' हांथोनो मानोथो गाबज्रि फैखो फै नङा आब' जिरायना थानायनि सम गैया गोख्रैनो ओंखार आरो थौ आंजों गोख्रै थौ मानो सोर मा जाखो बहा नों दिनै बेफोरबायदि सोरबा थैनाय बायदि नों माने एथ' हांखुर लिंफैखो आब' गुमैया सेन्टार खाथियाव गुमैया गावनो आं दायो बुंबाय थाला नों खोथाखौ खोनाबा नों गावनो आं बेफोरखौ जेबो बुंला नों थाबैनो फैदोल' गोख्रै गुमैनि सेराव फैलाय नों नुबासो मिथिसिगोन हा दैजि नों मा खबर होफैदों मोजां बुंना मानोथो बेफोरबायदि गिलुं माबा दाय मावना लानाय बायदि मा जादों नोंनि गुमैया बुं मा जादों नों फैल' दैजि माबा मोनसे खबर होफैदों मोजाङैनो बुंनांगौ मा फैलाय आं थांनानै मा खालामनो बुं आंनि हौवा रोना मा जादों बिथिं हनै फिसालायाबो बोराबनानै दङ फिसालानि थाखायनो आंहा सिन्ताखा आरो नोंबो मा खबर होफैदों मोजांबो बुङा खोन्थायाबो बेफोरबायदि गुरलुब खालामो नामा थाङां बुं मा जादों गुमैया थैबाय मा माबा थैयाखै थैहां जानानै दङ मा आब' फैलायथो आं सानखादोंमोन बे खोथाखौ बेनो खोन्थाबा बे माबा मोनसे जाखागोन बेनिखायनो बेखौ खोन्थायालासे लाना थांग्रोनो नागिरदोंमोन अख्रा नालाय बेबो दा मा खालामनांगौ दा गुमैखौसो नायहैनो ना बेखौसो आब' उथिलाय उथि माबा गावहासो माबा जाबाय आब' उथि जाफुं नों बबेयाव दङ जल्दि ओंखारबोलाय नै नोंनि आइया माबा मोनसे जाबाय जाफुं ओंखारबो आब' उथिलाय उथि